खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो माबायाव थांनो नागिरदों गिरुवा नङा मुथु गिरुवायावहाय फुटबल नायहैनो नागिरदों आरोना बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै दाना जायफोरा जोंनि बे भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय दा बावैसो खाम जादोंमोन आङो जा रोनो मोनखाबाय बोथोराबो बोरैबा गाज्रिथार अखा हादों माने दा हाथ'वाखै दहाय हादोंमोन आरो हाबावनो हागौ आरो मासे लुदु आं बिसिनि लुदुआनो नङा बे लाना दे फिदिंग्रो नोङो फुटबला मानि मोनलाय मुथु जोंनि गामिनि आरोना ओरैनो न' ओरैनि कम्पिटिसन माने न'आव थाबाय थानानै बोरैबा मोननायखाय आङो मुथुजों आंबो थांफानो होननानै ओंखारबाय आरो मुथुआथ' गाव हारसिंसो थांनो नायदोंमोन ओमफ्राय आंबो थांफास्रानोसै होननानै ओंखारबोफाबाय ओमफ्राय आं नायथ'थ' नोंथांमोनाबो नायदो फुटबलखौ माबायदि जायो ओरैनो ना इन्टारेस्टनि थाखायल' न' मुथु नोंखौ जि बोरैबा गोसोम नुहुरदों नै अखा हानानै लामाया माबायदि जादों दै दङ ओमफ्राय माइफोरा नै मोजाङानो जाजोब्बाय सोमजोब्बाय आरो बेबायदि माइ सोमनाय समाव एसे होदों नामा बेबायदि माइ सोमनाय समाव बिराद मोजां नुयोना दुब्लि फोथारफोरखौ गोथांनो नमुथु बर' सिख्लानि देलायना फैदों ने बर' सिख्लाथ' नङा बर' बुरैनि देलायनानै फैदों थांगासिनो दाबो मोननो हायाखै बे गिरुवा होननायाव बल फिल्ड दंखायो गिदिर ओमफ्राय बाजारबो जायो माबायावहाय बुधबाराव बाजार जायो आरो अखा हानायावलाय मारै गेलेनांगौ जाखो ना गेलेनो अखा हाबाबो बलखौ अखा हाबा गेलेनोथ' हायो मानसिफोरा बोरैबा जागोन ना जोङो मोनफैबाय लोगोफोर बारा गोजान नङादि खाथिथारसो माबाल'सो बेसेबां किल'मिटार जाहैयो जों साथा लाबोदो बेसेबां किल'मिटार जाहैयो बियो बेसेबां किल'मिटार 5 किल'मिटार मा 5 किल'मिटार मिथियालै बे 5 जाया होनबा 5 जाया 3 किल'मिटार होनबानो 3 किल'मिटारबो जाया 2 किल'मिटारसो जागोन आरो 2 किल'मिटार इमान थाब मोनफाया नङा दाना गारिनिफ्राय ओंख्लायनोसै नायहैनोसै आरो खेलाखौ माबायदि जादों अखासो हादोंमोन अखा हाबाबो थांसै जाबाय फैदो अखा हानायावथ' नायनांगौ दखानफोरानो फैदो नायनोसै नाया अफसाइड होबाय गला जाबाय खिन्थु अफसाइड जाबाय हैथिं सानदि थिखांबायना मोजां नुखायोलै फाथोआ फाथा गैयाबा बेयाव फै हमफै फाथा हमग्रा नांगौ नै खारसनलाय फाथाखौ ओमफ्राय आं हमबाय थानानै सुवादा जय
बिदिसो जाना Terus jalan mana? गरसे बारा जाबाय Sini. Sini apa? ओइ सिनि गरसे बुथाबायना गरसेयाव हाना दं Isire. बिसोर गरनै हाबबाय ओमफ्राय गरसे बुथाबाय मोजां हाब देलाय देलाय Silang apa ramu? नङाला 50 टाका गल होइमु मोजां हाब Kasih bezan mungkin no? Ini lanangko nih yang satu laba belana hanya. Nunggu ini yang baik lanangko. Pilih kemana menlai? Coba. Isinya di rawai no? isi rawai. Kain tu? Isir buka wai na. Bol Khela zabai jeng lai no thang se. Nam tu? Noi kon kipara benaman. गोजानथिंबो साइडथिंबो ना आरो Manung tadi asing lai. हायासै Nabra. Bol Khela नायखांनानै नैबे अखा हादैयाव आङो आथिं माहाय सुदों आथिङा आंना हाब्रु नांबायमोन जों थाबायनानै थांदोंदि लामायाबो मोजां नंथारा हाब्रु बेखायनो थाबायनानै थांनानै ससेल'सो थाबायदों जोङो खेलाखौ नायखांबाय खेलाया जोब्बाय जा थाब जोब्बाय खेलाया जोंना फैनाया लेट जाबायना ओमफ्राय दसेल' नुबाय आरो जों दायो साहा लोंलांसै नै साहा माने कफि लोंलांसै कफि जानोसै फायाव याव फायो yang kanan deh. Mana? Kasih di sini. Belum. Ayo semua musim pukuri. Mencilo. Anglah Khela ke dosen finane zikharlene ke ode. ओमफ्राय बे दुकानाव आङो क्रिम लाबोफानो नागिरदों माबा निभिया क्रिमानो जा थाब जोबखायोना जाहा सानै लानाय जायो मुथुबो आंबो लानाय जायो ओमफ्राय दाम गोसाथारना बे क्रिमा
गिदिरखौनो बायनो नागिरदोंमोन आं गिदिराबो गैयानो ओमफ्राय फिसाखौनो बायबाय आरो 90 रुपिसनिल'सो ओमफ्राय बै आगैमोना आंजों रायज्लायबाय थादों आरो नोंना चेनेलनि नामा मा नाम ओरिनानै ओमफ्राय आं खिथाना होदों आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओरि होननानै खिथाना होदों जोङो खेलाखौ नायखांबाय ओमफ्राय नायखांनानै नै दायो न'आवहाय थांफिनगासिनो दं अखायाबो फ्रि फ्रि थाइफ्रिबाय थाबाय दहायजों फैनायनिफ्रायनो फिसा फिसा थाइफ्रिबाय थादों नै दासिमबो थाइफ्रिबाय थाबाय ओमफ्राय अखा हाबाय थानायखाय भिडिअखौबो इसिबां मोजां लानाय जायासै साथा हमनानै आरो भिडिअ लानाया इसिबां मोजां जाखायाना ओमफ्राय खेलाया मुथुमोननि टीमा जेनबाय न' मुथु नोंसोरनि टीम दा बियो मुथुमोननि टीमना जेनबाय माजोंलाय दैसा गोरान आरो जोंनि बे गरायबारिना बर' बाजार गरायबारि जुबुक संघ आरो दैसा गोराननिमोन दैसा गोराननिया देरहाबाय मालाय ओमफ्राय नै जों फैबाय थानायाव एसे मोना जाबोलायबाय आरो मोना माने बांद्राय मोना नङा मोनाब्लि जादों आरो अखा बोथोरदि अखा बोथोराव थाब थाब मोनायोना ओमफ्राय आङो गय जाना लाना जा माखौबा रायज्लायबोबाय थानाय आरो गय जाबाथाय बाथ्राफोरानो बांद्राय रायज्लायफ्लांनाय जायो आंना ओमफ्राय गय जायाबा बारा रायज्लाया होनदो ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै दाना जायफोरा आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि आंनि बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो बे फुटबलाथ' बेयाव फाइनालबो जागोन ना ओमफ्राय बे फाइनाल फुटबल गेमखौ सोरबाफोर नायनो गोसो दङब्ला आङो फाइनाल जाखालि थांनानै भिडिअ लाहैबावगोन आरो सोरबाफोर बे फुटबल फाइनाल गेमखौ नायनो गोसो दङब्ला कमेन्टआव खोन्थाहरदो जायफोरा गेम नायनो मोजां मोनो आंबोथ' जोबोर मोजां मोनखायो आरो फाइनालखौबाथ' बांसिनसो मोजां मोनगोन आरोना नायनानै ओमफ्राय कमेन्टआव खोन्थाहरब्ला आङो भिडिअ बानायनो मोजांसिन मोनगोन नालाय बेखायनो बुंहरनाय जाबाय दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय न' मोनहैसिगोन जोंहा